मिसलिया प्रतिश्रुतिफोर बेखौ रायजोआ बुजियै गैया आरो रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि जायगायाव जेबो फेक्टर नङा। चिराङाव खामानि मावनो हायैखाय दिनै 14 चिरांनि रायजो राजाया बेखौ गाज्रि मोनबाय आरो बिथाङा जे मिथिगौ 14 चिराङाव जुदि बिथाङा जुदि इलेक्सन गेलेयोब्ला बिथाङा जुदि केन्डिडेट होयोब्ला बिथाङा 100% जेनगोन। जिद'नं सिमा हिसाबै जोङो नैबे साननैसोनि गेजेराव जों नुदों जोंनि राजनितिक हान्जाया दिनै गोदानब्लाबो जोंजोंहाय रायजो राजाया 100% दङ आरो दिनैहाय जों जेसेबांनाखि गामिफोराव हाबदों जोङो गामिफोराव हाबनानै रायजो राजाजों रायज्लायदों आरो दिनैहाय रायजो राजाया जोंनो प्रतिश्रुति होदों नोंथांमोननो जोङो भटखौ होगोन आरो एपिपि हान्जाखौ जोङो जयजुक्त खालामगोन बे खोथाखौ जों रायजो राजाया दिनैसिमाव जोंनो होदों। बिपिएफनि एक्जिस्टिं एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा दङ आरो बेहाय सासे बिटिसिनि बारग' गोहोगोरा इएम होननानै बुङो जायखौ रनजित बसुमतारी फेरेंगा होनना मिथियो बिथाङाबो इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंफैदों दा बिथांमोनजों माबायदि जुजिनो हागोन होनना सानो? जेम्स बसुमतारीया दिनैहाय बिटिसि सुक्ति जानायनि उननिफ्राय 2003निफ्राय दिनैसिम 22 बोसोर जाबाय बिथाङा माब्लाबा समावहाय एमसिएलए जादों माब्लाबा समावहाय बिथाङा इएम जादों माब्लाबा समावहाय बिथाङा टिसिएलसि चेयारमेन जादों दा बिथांनि जेनाखि जोंनि निसिमा ओनसोलखौ अनसायनाय बे अनसायनायखौ दिनै रायजो राजाया नुदों आरो बिथाङा दिनै कमप्लिट फेइलार जादों 22 बोसोराव बिथाङा लामा दालां बानायनो हायाखै 22 बोसोराव बिथाङा दुखिया न'खरफोरनो थाखाय न' बां होनो हायाखै हाउजिं होनो हायाखै दिनैहाय दुखिया न'खरनि फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि सुबिदा होनो हायाखै आरो दिनै जोंनि निसिमा ओनसोलाव गासै मोनथामल' दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज दङ बे मोनथामल' स्कुल प्रभिन्सियेलाइज बांसिन फरायसालिफोरानो दिनैहाय भेन्सार स्कुल दा बेनिखायनो रायजो राजाया जेम्स बसुमतारीनि सायाव फोथायनाय गैला जेम्स बसुमतारीखौ जोङो फैबाय थानाय जेनाखि 22 तारिखनि जेनाखि इलेक्सन निसिमा हालामनि रायजो राजाया जेम्स बसुमतारीखौ बिदाय होनो थाखाय रेडि जानानै दङ। एपिपि राजखान्थि हान्जायाबो बेनि नाजानायावनो जानाय आरो बेबायदिनो आंबो सोंखांखाबाय इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो एनडिएफबिनि सासे केडारमोन दैदेनगिरिमोन दा बेजों माबायदि जुजिनो हागोन होनना सानो? बेथ' जोङो निसिमा हालाम हिसाबै जोङो बिथांखौ एसे एक्स एनडिबि हिसाबै जोङो रिसपेक्ट खालामो खिन्थु बिथाङा जेरैबायदि जोंनि जायगायावहाय थांनाय जेनाखि बिटिसि इलेक्सनाव बिथाङा 14 चिरांनिफ्राय देरहादोंमोन दिनै रायजो राजाया बुजियै गैला रायजो राजाया बुजिबाय बिथाङा दिनै 14 चिराङाव खामानि मावनो हायैखाय दिनै 14 चिरांनि रायजो राजाया बेखौ गाज्रि मोनबाय आरो बिथाङा जे मिथिगौ 14 चिराङाव जुदि बिथाङा जुदि इलेक्सन गेलेयोब्ला बिथाङा जुदि केन्डिडेट होयोब्ला बिथाङा 100% जेनगोन दा बिनिखायनो दिनै निसिमा ओनसोलाव बिथाङा खारनानै फैदों दा बिनिखायनो जोंनि रायजो राजाया बेखौसो बुंदों बिथाङा दिनै जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला 14 चिरांनिफ्रायनो आरोबाव गेलेनो हागौमोन रायजो राजाया बिथांखौ अनसायगौमोन जे बिथांनि जेनाखि मिसलिया प्रतिश्रुतिफोर बेखौ रायजोआ बुजियै गैया आरो रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि जायगायाव जेबो फेक्टर नङा बेखौ जोङो बुंनो हायो। बे 19 निसिमा बियाबाव एपिपि हान्जाया बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होनना सानो नोंथांमोना? जोङो खोब जोङो बांद्रायखौ बुंनानै लानो माबा गैया जोङो मथा मथि खोब 13,000 भटआव जोङो देरहागोन।